बयनोबो गिदिरखौ खुलुमनायजों उन्दैखौ अननायजों आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ आं गिबि गिबि जासिग्रोबाय आरो लोगोसे दिनैहाय बेवहाय बे प्रग्रामाव हांख्रायनानै बेवहाय लाबोनायनि थाखाय आङो उद्यक्ता बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनायखौ आं जासिदों आरो आं गोसोआव गोजोनखांनाय मोनदों जे बेवहाय आं सानाखैमोन बे महनपुर ओनसोलाव फैनानै बे मोनसे गिदिरथार बे प्रग्रामाव आं बाहागो लानो मोनगोन बा रायजो राजाजों बा जोंनि दैदेनगिरि बिथांमोनजों बेवहाय मोगा-मोगि बा मोखांजों मोखां नुलायगोन साननानै आं सानाखैमोन। खुब गोजोननाय मोनदों आरो बाख्नायदों आरो इयुनाव बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि जे थांखि बिथांमोननि सानथौ जे सानस्रि बे निस्सय मोगथां महर मोनथों आं बिनि थाखाय आङो इसोरनि खाथियाव आं आशीर्बाद बिबाय। जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोना जेरैबायदि सानदों जेरैबायदि नंदों जेरैबायदि हारि माहारिखौ फोजाखांनायजों लोगोसे हारिमुखौ फोथांनायनि जे थांखि जे बिथांखि बेखौ लानायाव जाहाथे खुनु मोनसे जायगायाव खुनु बादा बिघ्नि जायासे जोङो जोंनि जातिनि हारिमुखौ जाहाथे गोजौ फारसे लांनो हायो बेनि थाखाय आं बे बोसोर 1433 मायथाइया बिथांमोननि थाखाय गाहाम मोनसे बोसोर बा गाहाम मोनसे बे 365 दिना गाहाम मोनसे दिन जानानै थाङो बेनि थाखाय आङो इसोरनि खाथियाव आशीर्बाद होबाय आरो बेवहाय नायगिरि खनगिरि बिथांमोनाबो बेवहायनो सिमाबद्ध थायालाबानो बे मोसाखावरि बा दामगिरि खनगिरि मोसागिरि बिथांमोनाबो बा बिथांमोननि थाखायबो बे 365 दिन बा 1433 मायथाइया जाहाथे गाहामैनो गाहाम जानानै थाङो बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद होबाय। बिथांमोनाबो बे ओनसोलनि बा बे महनपुर ओनसोलनि जे जौसां बे जौसांनि गुबुन बादैबो गुबुन जौसाङाव थांनानै बे ओनसोलनि आरो जोंनि क'क्राझार बा जोंनि समस्त बिटिसि ओनसोलनि मोजां मोनसे नाम लानानै जाहाथे लाबोनो हायो बा नाम लानानै जोंखौ गोजौ फारसे लांनो हायो बेनि थाखाय इसोरा जाहाथे शक्ति होथों गियान होथों बुद्धि होथों आं बिनि थाखाय फिन खेबसेबाव इसोरनि खाथियाव आशीर्बाद होबाय आरो गोदान बोसोर 1433 मायथाइया जोंनि आबादारिफोरनि थाखायबो जोंनि आबाद मावनानै जाग्रा जोंनि बिदा बिबथै बिबाजैमोनाबो जाहाथे जेरैबायदि नांगौ बायदि समाव दै नांगौ बायदि समाव जाहाथे बिथांमोननोबो जगायनानै होयो बेनि थाखायबो आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद होबाय आरो जाय बिथांमोना फरायसुलि बिथांमोननि थाखायबो बे 365 दिन बा 1433 मायथाइ बिथांमोननि थाखायबो मोजां मोनसे सोलोंथाइनि जे दिन मोजां मोनसे सोलोंथाइनि जे बोसोर जाहाथे जायो बेनि थाखायबो आङो इसोरनि खाथियाव आशीर्बाद होबाय आरो जाय बिथांमोना बिजनेस खालामदों जाय बिथांमोना साख्रियावला बिथांमोनाबो बे 365 दिन बा 1433 मायथाइ बिथांमोननिबो गाहाम मोनसे गावसोरनि मिजिं जे गावसोरनि थांखि जाहाथे मोगथां महर होनो हायो बेनि थाखाय आङो इसोरनि खाथियाव आशीर्बाद होबाय आरो जोंनि गेजेराव गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय जाहाथे थायो आरो गुबुन हारि बा गुबुन जातिफोरनि गेजेरजों जों जयैनो खौसेयै थानानै बे ओनसोलनि जौगाखांनायनि बे ओनसोलनि थांनाय फैनायनि बाथ्राखौ जों एखे लेखेयै थानानै मोनसे मन्चआव थानानै जाहाथे जोङो जोंनि इयुनखौ दानो जोंनो शक्ति होयो गियान होयो बुद्धि होयो बेनि थाखायबो आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद होबाय आरो जोंनि गुबुन गुबुन धर्म खालामग्रा बिथांमोननि गेजेरावबो जों खौसेयै थानानै जातिखौ सिबिनो हारिखौ सिबिनो ओनसोलखौ जौगाखांनायनि खामानि मावनो जाहाथे गियान बुद्धि कौशल जाहाथे जगायनानै होयो बेनि थाखायबो इसोरनि खाथियाव आं आशीर्बाद होबाय आरो जोबथारनायाव जाय बिथांमोना बे बैसागु फोरबोखौ बा बैसागु फोरबोखौ हारिमु सिबिनायजों लोगोसे जोङो हाब्रुआव बा सोरनिबा न'खराव मोसायै बैसागु रंजायै दिनै बे जौसांसिम लाबोनानै होफैबाय बे बिथांमोननि थाखायबो जाय बिथांमोना थैनानै थांबाय जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोननि जिउ सोलेराबो जाहाथे सोरगोआवनो थाथों मैदोआवनो थाथों फातालावनो थाथों बिथांमोनाबो जाहाथे बे 365 दिन 1433 मायथाइया बिथांमोननि थाखायबो मोजां मोनसे बोसोर जानानै थायो आरो जोंनि थांनानै थानाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे गियान बुद्धि कौशलखौ होनानै जाहाथे जोंनि हारिमुखौ गोजौ फारसे आवगायलांनायाव आरो फिन खेबसेबाव मदद खालामनो हाथों होननानै आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिबाय आरो जोबथारनायाव
आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो बे बैसागुखौ जाय बिथांमोना नेतृत्व होबोदों बा जाय बिथांमोना बे बिसाखौ नेतृत्व होबोदों बिथांमोना जोंनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनानै जातिखौ समाजखौ संस्कार खालामनायनि जे उद्देश्य बे निस्सय मोगथां महर मोनथों होननानै सानबाय आरो जोंबो सामाजिक भाबै अर्थनैतिक भाबै राजनीति भाबै जोङो बे ओनसोलखौ माबोरै सचेतन लाबोनो हायो बेनि बयनिबो आशीर्वादजों लोगोसे इसोरनि खाथियाव आङो आशीर्वाद बिबाय आरो जोबथारनायाव फिन खेबसेबाव आंनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायजों दिनैनि बे मोनाबिलि हारिमु दिन्थिफुंनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो बेखेवबाय होननानै फोसावबाय बेजोंनो आंनि फंनैसो बिबुंथिखौ आं फोजोबनाय गोजोनदों खुलुमबाय।